हेलो लोगोफोर, नोंथांमोननि थाखाय आं मोनसे भिडिअ लाना फैबावबाय। बे भिडिअआनो जाबाय नोङो थांनाय मास मोननै मोनथामनि आधार कार्ड हिस्ट्रिखौ, जेनेबा नोंनि आधार कार्डखौ बबे बबे जायगायाव बाहायदों बेखौ बोरै नायो। दा आं नोंसोरनो बेखौ मबाइलावनो खालामनानै देखायगोन। नोंथांमोना नायनो हागोन जे नोंनि आधार कार्डखौ सोरबा रं जायगायाव बाहायदों नामा। बेनि हिस्ट्रिखौ नों बोरै नायनो, दा आं नोंनो मबाइलनि गेजेरजों खालामनानै देखायगोन। नोंथांमोना गावबा गावनिखौ नायनानै लाबानो जाबाय। दा बेनि थाखाय जोङो मबाइलनि स्क्रिननि लकखौ खुलिग्रोनानै लाबाय। नै आं आंनि मबाइलनि स्क्रिननि लकखौ खुलिबाय। दा आङो थांसिगोन क्रोम ब्राउजाराव। क्रोम ब्राउजाराव फैबाय। दा क्रोम ब्राउजाराव लिरदो माइ आधार UIDAI थुनाय लोगो लोगो सार्च खालामदो लोगोफोर। सार्च खालामना होबा नैबेबायदि इन्टारफेस फैबाय, बिदि पेज फैबाय आरो क्रोम ब्राउजाराव। दा फार्स्ट मोनसे लिंक नुगोन नोङो, myAadhar.uidai.gov.in बेयाव थुनानै होबानो जाबाय माइ आधाराव। थुदो लोगोफोर। दा थुखांनानै नैबेबायदि पेज फैगोन लोगोफोर। दा पेज फैबा नैबाव लगिननि अपसन मोनसे नुदोंना, थाम गोनाङाव, आसिनि बे दाग गोनाङाव, बे लगिनाव थुना हो लोगोफोर। बेयाव नोङो मा नै बिदि पेज फैगोन मोनसे, होमबा नोङो मा आधार कार्डनि नाम्बार होदो। आं आंनि आधार कार्डनि नाम्बारखौ होनोसै। नोंसोरा सोरनि डिटेल्सखौ नायगोन, जेनेबा सोरनि हिस्ट्रि, आधार कार्ड हिस्ट्रिखौ नायगोन, बेनि आधार कार्डनि नाम्बारखौ होबानो जाबाय। होमबा आं आंनि आधार कार्ड नाम्बारखौ होनोसै। दा आं आंनि आधार कार्डनि नाम्बारखौ होबाय। बेयाव मा होनांगौ, केपचा। बेनिफ्राय केपचा होखांनायनि उनाव लगिन विथ OTP आव थुदो। बा दसे नेथ' लोगोफोर। दसे नेथ'नायनि उनाव OTP फैगोन। नै OTP फैबाय। OTP होखांनानै लगिनाव थुनानै होबानो जाबाय लोगोफोर। आं लगिनाव थुबाय। नै दा OTP होखांनायनि उनाव, लगिनाव थुखांनायनि उनाव नै दा बेबायदि पेज फैबाय लोगोफोर। दा नोंसोरो अबाव थांनांगौ, बे एथेन्टिकेसन हिस्ट्रियाव थुना हो। दा थुखांनायनि उनाव नैबायदि मोनसे पेज फैगोन। दा बे पेजाव मा खालामनांगौ, बेयाव नैखौ सेलेक्ट मडेलिटिखौ सेलेक्ट मडेलिटियाव थुना हो। होमबा जोङो अलाव होनानै ला लोगोफोर। अलाव होखांनायनि उनाव इन्टार स्टार्ट डेट, माने नों बबे डेटनिफ्राय, बबे मान्थ, बबे डेट, बेनिफ्राय बबे डेटसिम नायनो बेयाव होनो हायो नालाय। जों दा स्टार्ट डेटखौ मा होगोन, मास मोननै मोनथामनि सिगांनिखौ होनोसै आरोना। जोङो प्रिभियास मान्थ, एप्रिल 1 तारिखनिफ्राय जोङो इन्टार इन डेट, जों मा लास्ट डेटसिमनिखौ नायनो, बेनि डेटखौ होनोसै। बा जोङो दिनैनि सेप्तेम्बर 26 नि डेटखौ होनोसै। होनाय लोगो लोगो बेयाव दं नै ग्रिनाव पेज एथेन्टिकेसन हिस्ट्रि, बेयाव थुनानै हो। बेयाव थुनाय लोगो लोगो नै हिस्ट्रिया फैबाय लोगोफोर। आङो एप्रिल मान्थनिफ्राय, मा डेट होदोंमोन स्टार्टिं मान्थआ, एप्रिल मान्थनिफ्राय, एप्रिल 1 तारिखनिफ्राय दिनैसिबाङाव खेनबेसे बाहायदों, नैबाव फैबाय। नै दा बेखौ नोङो डाउनलडबो खालामनानै दोननो हायो, PDF आव डाउनलड खालामनो हायो। डाउनलडआव थुबानो जाबाय। डाउनलड खालामबा दा बेनोमोन लोगोफोर दिनैनि भिडिअआ। नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार खालामनो दाबाव। आरो जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ फेसबुकआव नायदोंबा फेसबुक पेजखौ फल' खालाम। आरो जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ इउटिउबआव नायदोंबा इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। थेंक इउ फर वाचिं।